साननैनि हाबाफारि लानानै खुंगा 20थि बोसोरसालिया जथुम्मायाव जोङो बिथांखि महरै लादों। जोङो बर' आइजोआ माब्रैहाय जौगानो हागोन, गथ' गथाय खांनायाव, समाज सिबिनायाव आरो फेग्रा बेसादनिफ्राय माब्रैहाय जोङो बोस्रांनो हागोन, जों बिनि थांखिबो लानाय जादों। आरो जोङो न'खर न'खर जौ संनायखौ माने होबथानो नागिरदों आरो। दिनै बे समाव दुलाराय आइजो अनसाय आफादनि थिननाय बायदि नोंथांमोना उन्दै बैसोआव हाबा जानाय बेखौ होबथानो थाखाय मा राहा लादों? बेखौ होबथानो थाखाय जोङो साफ्रोमबो गारजेनाव अनुर'धबो खालायदों जे जोङो मोजां गथ' गथायखौ फोरोंनायाव सेस्था खालाय आरो जोङो उन्दै बैसोआव हाबा जाबा जोंहा मा होनो गथ' गथाया गोग्गो जोनोम जाया, बेखौ लानानै जोङो होबथानो सानदों आरो। होबथानो सानदों। बेनि गेजेराव दिनै जोंनि बर'नि गेजेराव गोबां बिदि आइजोफ्रा बा हौवाफ्रा गुबुन हिनजाव लानाय आरो गुबुनजों खारनाय, बिनि सायाव मा राहा लादों? बिनि सायाव जोङो जेब्लायबो सिगांनिफ्रायनो बिहारि होबथानाय बे खान्थिया जोंना दंखायोमोन आइजो अनसाय आफादा, दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनाव। नाथाय बिनि गेजेराव जोङो गलाघाट डिस्ट्रिक्टआ सिगांहाय जोङो जोबोद माने बिदि बिहारि लानायफोरखौ होबथाबोदों। नाथाय दानि जिथु थासारि, बे थासारियाव जानायफोरखौ जोंहा खम समबाव जोंहा फरायसा आफादाबो गावसोरबो लायो। बेनिफ्राय जोङो बेखौ गोख्रोङै बिदि मालायजों खारनाय, मालायनि हिन्जावखौ लाबोनाय, सोलायलायनाय, बे खोथाखौ जोङो नोजोर बोनानै जोङो जाय आइजोआ बेबादि जायो बिनि खाथियाव जोङो गोख्रोङै नोजोर लानो जों बिथांखि खालामदों। जिहेतु जाथाय बेबायदिखौ होबथानो थाखाय मानि गोनांथि होननानै सानो नोंथांमोना? बिनि जाथाया जाबाय आसलथे जोंना बर' आइजोफ्रा गाहायै सोलोंथाइनि आंखाल। बे सोलोंथाइनि आंखालावनो जोंहा बेबादि जायो नामा होननानै आं सानो आरो। नोंथांमोना दिनै बे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय गोबां बर' आइजोफ्रा देरहासार जानो थाखाय माबायदि हाबाफारि आरो मा थांखि लागोन? देरहासार जानो थाखाय दा जोङो गोख्रोङै थांखि लानाय जादों। दा बड' कसारी गावहायुं अनसाय आफादा जेरैबादि आइजो अनसाय आफादखौ अनसायनानै जोंनो मोनद' खथा बिथांमोनहा जोंनो पावार होदों। बे पावारखौ नोजोर लाखिनानै जोङो जोंनि जायगानि गोरों गोरों आइजोफोरखौ लानानै जोङो बिथांमोनखौ दैथायहरोबा बे मोनद' खथायाव हयथ' जोङो मोजां जानो हागौ होननानै आं सानो आरो। बे गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय थिलिसाल बे गेलेग्रा फोथाराव बे गलाघाट जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 3थि बोसोरसालिया जथुम्मा आरो आइजो अनसाय आफाद गलाघाट जिल्ला कमिटिनि 20थि बोसोरसालिया जथुम्मा जों मैयानिफ्राय जागायजेनदों, दिनै जोबथा। आरो मैया 1 बाजिनिफ्राय जों थान्दै मेल जिरायदों। बे थान्दै मेलाव जों मोननैसो गोनांथार जों बिथांखि जों लानाय जादों, सावरायलायदों जे बिटिआरनि बायजोआव थानाय 10 लाखनिबो बारा बर'फ्रा बिजेपि दोलोखौ जों सापर्ट खालामनानै नैबे गोदान जिथु आसाम सरकार, बे सरकारखौ दाफुंनायाव जों मदद हेफाजाब होदों आरो जोंनो बिथांमोना काउन्सिलखौ दानानै होदों। बेनिखायनो जों 10 लाखनिबो बारा थानाय बे बिटिआरनि बाहेराव जों बिजेपि दोलोखौ जों नारसिननो मैया मोनसे थांखि लानाय जादों जे राज्य सभानि सासे सोद्रोमा जोंनि बर'नि गेजेराव, बिटिसिनि बायजोआव बर'नि गेजेराव जोंनो सासे सोद्रोमा होनांगौ होननानै जों बिथांखि आजावदों। आरो बे बिथांखिखौ जों जोंनि सेन्ट्रेल इउबिपिअनि जिथु कनफारेन्स जागोन बेवहाय 25, 26, 27 लांहिनाव बेवहाय जों दैथायहरगोन। बेनिखायनो जों आसा खालामदों बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि थाखाय जोंनो सासे राज्य सभानि सोद्रोमा जोंनो नांगौ, जों बेखौ बिथांखि आजावनाय जादों। आरो बे समाव नोंथांमोननि गलाघाट जिल्लायाव जोंनि गेजेराव बर'नि जिहेतु गोबां माहारियारि आफादफोर दं, गोरोबलायनो हाया। दिनै नोंथांमोननि गलाघाट जिल्लायाव बे बायदि रोखोमा नोंथांमोनावबो दं नामा? बेनि सायाव मा फोरमायगोन? एकदम जों गलाघाट जिल्लायाव
खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जाजेननिफ्राय मोनफ्रोमबो आफादजों जों जयैनो जों खामानि मावगासिनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफाद, आइजो अनसाय आफाद, बर' थुनलाइ आफाद आरो बिभिन्न जों जातीय संगठन बिथांमोनजों जों जयैनो खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावहाय जों मावबाय थागोन। आरो जों गलाघाटनिफ्राय जों खावलायगोन बयखौबो मोनफ्रोमबो जिल्लाखौ जे जों मोनफ्रोमबो माहारियारि आफादजों ज' जानानै जों मावोब्ला जोंनि बर'नि जि मोनथाय जों बेखौ थाबैनो मोनफुंनो हागोन। बेनिखायनो जों गलाघाट जिल्लानिफ्राय जों मोनफ्रोमबो आफादखौ जों खावलायहरदों। जों जयैनो बयबो खौसेयैनो जों थांबाय थानांगोन, मावलांबाय थानांगोन। बिनि थाखाय आं मोनफ्रोमबो आफादखौ आं खावलायदों।